action. Camera, action. बहारानिया बहाबा देले बहाबायानो नामा थांनाय थादों देले सोनाबा Camera, action. दे आगै खानायखौ खांना साइसे आंनो फुदुंना लाबोलाय जाबाय दे Action. दे आगै खानायखौ खांना आं दे जागोन जागोन दे action. हाबाब दा दासो फुदुंनो फैथारनाय नुबाय Action. रेकर्डसो हाबखो ना माखो Action. जाबायना सिक्करनिबो एन्जनसो गाथारनो Camera, action. Roll camera, action. Hun. Camera, action. 4Gनि जामानायाव 2Gनि मामोन 2Gनि Camera, action. मैसोआसो संनोबाथ' बुरिनासो बे थेलेलांगोन बे आं मा होनखोलै action. मोजां जादो दे आगै जि गोथाव जाखादों Gina. Action. मिथिनाय बाहाय मा नायग्रो बे साहाखौ लोंबाय थानो लोंबाव स्रायना बेमारसो जालांना थैगोन बे गोदो बुं खालामदो गोरनाया साला action. मा जाखो मा जाखो मा जाखो action. मा जाखो मा जाखो action. से एथ' गोथाव जादों ना मारमि नायनो action. action. बाजार खालामनायखौसो नोङो गोसो होनो action. बाजार खालामनायखौल'सो cut साला बाजार खालामनायखौल'सो action. bam जाहो बै थास'खौनो फाग्लि थास' action. लाबोलायबाय बेदर ना पैसे दैनि स्टाइलखौ बुंलाय दैनि स्टाइल गोसा roll camera, action. लाबोलायबाय बेदर दे जागोन दे action. नों सारे नों सादा गदिखौ बायना होनो action. बिसोर मालाबा खामोब्ला एसेल' action. बिसोर मालाबा एसेल' लाबोयो नोङालाय खालामब्ला मालाबा खालामब्ला action. ना बिबाजैजोंसो गुलु गुलु हा ये क्या था हम बोलना done. Nghe phải. Cái này đi. खोनादों ना Này chỉ lấy cái này. Hey.